FIR खायमाराव गरै फेबा बनो पुलिस रक जे बाहायकी रमखा जों हाय दिनै साजुरा नासिंजाक जे मियानि अरो जे चिने अरने IPF दिनै जे बेडेक MW चिने डिविजन प्रेसिडेंट प्रदीप देवरमा रमजाक माने बनो मिया जे बेल खायनो दंमोन अब बिनि जे बुमुं काय बिने आसल बुमुं हंकाय प्रदीप केबा बनो पुलिस रक जे बुमुं सिगा प्रबीर अब हाय प्रॉब्लम अंगै मिया बनो जों बेल खायनो खलायमालिया अबनो रक सावनो जों तिनि हायने हाय तिनि ताइसे बनो फटो तिसनानै हनै जों खबर मानै जों ताबुकसाक जरा बनो नासिंजाक जों अमाकिने जों डिक्लेयार नाय हनै जे मिडियाव कक सामने बनो जुदि जों खानानै बिथिं गेहे जों खुमलुं आमते बन खायनानै सामने फेबा जों जागा मानजाखो जे बिनि बुमुं जे किसा प्रॉब्लम मान कारनाय तिनि जों बेल माना हनै नासिंजाक अबनि बागैनो जों सेंट्रल कमिटी IPF टिबे कक सालायै ताबुकसाक जरा जों अबनो नासिङै दङ যদি तिनि बिसिं मानिया हंकाय जों खोनारागो बन खायनानै बागै चिनि खूब पजिटिव दङ आबसंना जों बाकिते कुन कक साय ताबुको चिनि गोबां अरा बरक गेदारिं जाक जत्त इउथ जत्त ब्रै जत्त बरक अरा जों ताक बना नासिङै जों दङ IPF तिनि जत्त जे ब्रदरहुड अर्गानाइजेशन दंमोन जत्त अरा ताबुक जों नासिंजाक अ जागा जों बिनि जे ताबुक सल जरा जों ताबुक आं जे एडभोकेट कक साका जे बिनि 3टा समय बनो फटो कारनाय आपनो खायनो जों ताबुक जरा वेटिंग दं बाइक रेली खालामजामा के तामने जों अबनो कायसे जे बिनि बिखुब फुनुक माने जे खरकसाचिनि निर्दोष करिमि बिनि मुङै कुनो जे BJP नि तरफ हयतेबो कुनो FIR खायमाराव गरै फेबा बनो पुलिस रक जे बाहायकी रमखा आबनि बागैनो जों पुलिस रक मिया रक साफुं कक सालायया आबनि बागैनो ताबुक sak जरा जों अबनो पुलिस रक जे बिखुब फुनुगै दङ अब जों बरकनो एलार्ट खालाय दङ जुदि अब हायिं आखाय चिनि परिस्थिति ब जागा सयना जों ताबुक अब सायमिया अबनि बागै IPF सेंट्रल उपर डिपेंड खाय दङ